मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय थाबाय। गुड इभिनिं लोगोफोर। आङो दायो मोनसे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय। बे नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोन इन्टारेस्टिं भिडिअ जागोन आरोना। मोनाबिलिनि बारहावा जागासिनो आं नै दायो इन्टारेस्टनो थाबायलागासिनो। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे खोथा नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय, जाहाथे गोदान गोदान नोंथांमोननाव सिगांग्रो नटिफिकेसन मोनग्रोनायनि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ नायोल', साबस्क्राइब खालामा। अन्नानै साबस्क्राइब खालामना हो। बर' हारिनि होननानै, गावजों गाव होननानै माखासे जौगानायनि बा जौगाथों बा जोंनि बर' रावाबो डेभेलप जाथों, बेबायदि साननानै नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। जाहाथे नोंथाङा नायाब्लाबो खावलायबावबायसो आङो, साबस्क्राइब खालामनानै दोन बर' हारिनि होननानै, जाहाथे बारायनायनि आरो एसे नोंथांमोननि सिगाङाव आं खावलायबाय। मोनाबिलि सम दायो, खोमसि जाबोहांबाय। भिडिअखौ स्टार्ट खालामसै। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, शेयार खालामना होदो, कमेन्ट खालामदो लोगोफोर। इन्टारेस्टिं भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव आं लाबोनो हानाय बायदियै जिबायदि भिडिअ नांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। आङो लाबोनो नाजागोन नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ। दायो आं दंफैयो लोगोफोर, आङो कर्नाटका एरियायाव दंफैयो, उडुपि डिस्ट्रिक्टआव। नोंथांमोननि सिगाङाव आङो गोबां जायगाखौ आं देखायनो सानदों, नाथाय नोंथांमोना जेबो आंनाव कमेन्ट खालामिनि थाखाय आङो जेबो भिडिअ लाबोनाय जायाखै। मानो होनबा लाबोदोंब्लाबो एसे माने आं बारा गावखौनो इन्टारेस्ट मोनाखै। मानो होनबा आंनि भिडिअआ जाया नामा बेफोरबायदि माने गोसोआव मोनसे डाउट फैयो आरोना। बेनिखायनो भिडिअखौ एसेबां खालामनाय जायाखै। अब्लाबो आं नाजादों, नाजाबाय थागोन आरो नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ लाबोनो सेस्था खालामबाय थागोन, नङा होमबा? नाजानायासो मोनसे गाव माने खस्थ'नि फिथाइयासो गोदै होननाय बायदि मोनसे बाथ्रायाव दं। जेब्ला थिग आंबो बिदिनो खस्थ'नि फिथाइखौ माबायदि माने आङो दा ट्राइ खालामगासिनो दं आरो माने आङो दा नाजागासिनो दङ। खस्थ'खौ आं खालामनो जुजिगासिनो दं लोगोफोर। आङो खस्थ'खौथ' आं खालामा नङा, गोबां खालामबोगासिनो दङ, नाजाबोगासिनो दं। बिनि गेजेरजोंबो आङो दिनैसिम माने जाफुंसार जानो हायाखै। बेनिखायनो अन्नानै नोंथांमोनखौ नैबे मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ दिनै बे समाव आं नोंथांमोनखौ गुरै खावलायदों आरोखि, जाहाथे नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। बे आंनि नोंथांमोननिसिम खर' गंलायनानै आर'ज गाबनानै नोंथांमोननिसिम आङो बहुद खावलायबाय गोसो गोरबोजों, जाहाथे आंनि गोसोआबो गोजोन मोनो। नोंथांमोना अन्नानै लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामदो। माबायदि जागोना जायाखै आंनि भिडिअआ, जायाखैबा जायाखै, जादोंबा जादों, नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामथार लोगोफोर अन्नानै, जाहाथे आं बर' रावजोंनो नोंथांमोननि सिगाङाव गोबां जायगाफोरखौबो आङो देखायनो हायो आरोना। नोंथांमोना जिबायदि लुगैदों, जिबायदि लुगैयो, बेबायदि आं भिउफोरखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो नाजाबाय थागोन लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ एखेबारे साबस्क्राइबखौ खालामथार लोगोफोर अन्नानै। आंनि भिडिअआ बेनोमोन, नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै खावलायनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोदों। मानोना गोबाङानो भिडिअखौ जोंनि बर'नि जेबो जाया, बिथांनि बुंनाय रावफोरा जेबो जाया, नाया, बिनिखौ नायनानै जेबो इन्टारेस्ट मोना, बाद दे बिदि होननानै माने थायो। बेनिखायनो आं खावलायदों, बे आंनि गोसो गोरबोनिसो दै, आंनि पार्सनेलसो, जेनेबा
आं गुबुननिखौ आं सानाखै माने आं गुबुननिखौ आङो बुंनो थाङाखै आरो जेनेबा आंनि पार्सनेल रावखौसो आङो बुंदों। स' लोगोफोर आंनि खावलायनाय बियो आं नोंथांमोनखौ खावलायदों, गुबुनखौ आङो बुंनो थाङाखै। माने आंनिखौ नोंथांमोना गुबुननिखौबो हायोबा खालाम आरोना, हायोबा नङा गुबुननिखौबो माने खालामथारनांगौ। माने बर' रावजों गोदान इउटुबार दङ, बिथांमोननिखौ खालामनांगौ आरो खालामना होनांगौ। माने गुबुनफोराबो माने बर' लेंगुवेजखौ नायनानै माने सोलोंगोन, जाहाथे बिदिनो माने सोलोंनानै बिथांमोनाबो नाजागोन आरोखि। दा आं नोंथांमोनखौ खावलायबाय जाहाथे गुबुन सोरबा इउटुबार गोदान ओंखारो बिथांमोननिखौबो साबसक्राइब खालामनानै हो, कमेन्ट खालाम, बिथांनि भिडिअआ माबायदि जादों बेखौ फोरमायहर, आरो माबायदि सिस्टेमनि भिडिअ लाबोनांगौ, माबायदि खालामनांगौ। गोबां जोंनाव माने पुरना माने इउटुबार दङ, बिथांमोना माने गोदान इउटुबारफोरखौ माने फोरोंहरनांगौ आरो जागोन ना जायाखै, माबायदि खालामनांगौ। फंबाय, आगै, बिनानाव बा आदा गोबां माने जोंनियाव नाजागासिनो दं बा जाबोगासिनो दं, बिथांमोनखौ माने फोरोंनांगौ। दिनैसिम जोंहा माने रोंनाय बा सोरबा बानायनाय मानसियाबो माने गुबुनखौ फोरोङाखै। आं बेखौ खावलायदों आरोखि, जाहाथे बिथांमोनखौबो फोरोंहरो। जाहाथे आंबोथ' आं रोंखाया, बेनिखायनो आं खावलायबाय गोरोंफोरा जायफोर इउटुबार बिथांमोन जोंनि बर'आव गोबां दङ, बिथांमोना दानि गोदान जाबोबाय थानाय गोदान इउटुबार ससियेल मिडियाआव फैबाय थानाय बिथांमोनखौ माने गोबाङानो आफसुस दं सोरबा बेफोरनि बागै माने इउटुब लाबोनांगौ आरो जाहाथे नायनानै बिथांमोनाबो सोलोंनानै रोङो। दा हिन्दीयाव दङ बा एसामिस बायदिसिनायाव दङ इउटुबार, बिथांमोना इउटुबनि सोमोन्दै माबायदि खालामनांगौ बिथांमोना फोरमायो। दा फोरमायनानै बिथांमोना गुबुनखौबो माने फोरोंलाङो आरो गावजों लोगोसे, थिग बिदि आरो। दा बेनिखायनो आं खावलायबाय बर' रावजोंबो जोंनि बर' इउटुबार गोरों जिहेथु टप लेभेलाव थांनाय बिथांमोन दङ। दा बिथांमोना गावनि माने एक्सपिरियेन्स जि रोंबोबाय, जि मोनबोबाय, जि खस्थ' खालामबोनानै जि फिथाइ मोनदों, बेफोरनि बागै माने इउटुबनि गेजेरजों गावनि चेनेलनि गेजेरजों गुबुनखौ फोरमायो, माने सेयार खालामो, फोरोङो बेफोरनि बागै आरो। अननानै आं बेखौ खावलायबाय आरो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो, बयनोबो सेयार खालामदो। थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै, खुलुमबाय, एसेयावनो दोनथ'बाय। जै बर' हारि।